गुड मर्निं लोगोफोर आंनि यूट्यूब चैनलाव खनसेबाव बरायबावबाय आं दा नै मोनसे टपिक लाना फैदों आरोना बे टपिकआ बेनोदि जोंनि इउनाइटेड फरमनि जा मावनो लानाय थांखिफोर बे थांखिफोरनि सायावहाय बिबानस' बिथाङा फंनैसो गोनां बाथ्राफोर बुंगोन नोंथांमोना फार्स्टनिफ्राय जोबजासिम खोनासंलांदो आरो नोंथांमोनाबो अरायसम हेफाजाब होगोन होननानै आसा आरो मिजिं थिहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोना बेयाव गोबां बिदिनो जुथुमा जाबाय बेजों लोगोसे आं नोंथांनाव माखासे कुइसन खालामनो सानो बिदिनो गोबां जोंनि बिटिसि हालामाव दा ड्राग्स फालांगिजों लोगोसे स्टुडेन्टफोर फरायनायखौ आगबारायनो हायाखै होनदों आरो उदालगुरि कलेजाव थालांबाय थादों होनदों बेनि बेलायावहाय नोंथांमोनखौ माखासे सुबुं खावलायदों इडुकेसननि बेलायाव मा थाखाय थालांदों नोंथाङा दिनै सासे एक्स-स्टुडेन्ट जाना मा बुंनो सानो बेनि बेलायाव? नाय नोंथाङा जि कुइसन खालामदों आंनि साननायाव आंनि मोन्दांथि आंनि बुजिनायाव दिनै बुहुमाव सोदोमस्रि मानसि हिसाबै थांना थानाय जि मोनसे जारिमिनखौ नायोबा जों बुजि मोनो बेयाव दिनै थोंजोङै जुदि बुङोब्ला सोलोंथायानो जोंखौ मानसि हिसाबै जुन्थुनिफ्राय डिफारेन्सआव दोनदों। आं बिनि सायाव आंनि मोन्दांथि आंनि सानखांथियाव आं जिखिनि मोन्दांदों आं बेखौ बुंनो हास्थायदों दिनै बुहुमाव मानसि हिसाबै थांनो हानाय मानसि बायदि थांना थानो हानायनि मोनसे जाहोनानो जाहैबाय सोलोंथाइ अर्थात मानसिखौ दिनै सोलोंथाइया जुन्थुनिफ्राय डिफारेन्सआव दोनदों जुनादनिफ्राय आलादा मोनसे स्टेजाव मानसिखौ लाबोदों बे जाहैबाय सोलोंथाइ। बेवहाय जोङो खावलायदों दिनै सोलोंथायाव जुदि जोङो उनफाफिनदोंब्ला नों सोंनाय बायदि उदालगुरि कलेजा दिनै उनफाफिनदों होननानै नोंथाङा सोंदों जुदि बिदि जामारदोंब्ला बिनि सायाव दिनै जोङो सिन्था खालामनांगोन उदालगुरि कलेजाव सोरबायदि मानसिफोरा फरायदों बबे एरियानि मानसिफोरा फरायदों बे एरियायाव दिनै स्टुडेन्टफ्रा स्टुडेन्ट हिसाबै दंना गैया ना बेबायदि एरियायाव दिनै स्टुडेन्टफ्रा स्टुडेन्टखौ नागारनानै गुबुन मोनसे ट्रेकजों खारदों नामा बेखौ दिनै समाजा गार्जेनफोरा दिनै नोजोर होनांगोन अब्ला आं सानो सोलोंथाइ बिथिङाव जों जुदि उनफाफिनदोंबा जोङो दावगानो हागोन आरो माया दिनै जोंखौ हमथादों सोलोंथाइखौ दिनै जोङो जि फर्मेल इडुकेसन एडमिसन होनांगौ न'खरनिफ्राय होदों बियो थांनो थाखाय बिनो गारि गुरा नांगौ बेखौ बायनानै होदों खिन्थु बिनि स्टाडि टाइमखौ नायदोंना नायाखै गार्जेना बेखौ दिनै नोजोर होदोंना होआखै बे गथ'आ फरायदोंना फरायाखै दिनै बाइक बायना होबाय सासे सात्रनो कलेजाव थांनो थाखाय बे गथ'आ दिनै कलेजाव एटेन्ड जादोंना जायाखै बेखौ दिनै बेसेबांखिनि जोंनि बे उदालगुरि कलेजाव फरायनाय जोंनि गार्जेनफोरा नोजोर होनानै स्टुडेन्टनि सायाव अर्थात गावनि फिसानि सायाव खामानि मावनो हादों बेखौ दिनै साननांगौ जानानै फैदों जुदि उनफाफिनमारदोंब्ला आं बेखौ बेवहाय खावलायनो लुबैदों दिनै जोंहा जुदि सोलोंथाइ फारसे जुदि उनफाफिनदोंबा बिनि सायाव जोङो मेलेमजिबि सुबुंफोरा समाजनि बिबानगिरिफोरा बिबान लानानै दायित्व लानानै सान हर सिन्था खालामनानै माबोरैहाय जोंनि सोलोंथाइखौ जों जौगाहोनो हागोन माबोरै जों आइएस अफिसार बनायनो हागोन माबोरै जों आइपिएस अफिसार बनायनो हागोन बिनि थाखाय जों सान हर सिन्था खालामनानै खामानि मावोबा जोंनि उनफाफिननाय सोलोंथाइखौ जोङो गोजौ फारसे लांनो हागोन। दानि जेनेरेसननि यां प्लेटफर्मखौ लाबोनो थाखाय बिमा बिफानि नोजोरा माबायदि जानांगौ आरो गावनि गथ' गथायनि नोजोरखौ माबायदि नायनांगौ बेखौ नोंथाङा माबायदि खावलायनो सानो मानो होनबा गोबां बिदिनो थगायना फैयो गोबां बिदिनो माने थानांगौ जाय थाङा आरो मिसिं जानानै गोबां आननन जायगायावसो गोमानानै थायो बेनि बेलायाव नाय जों आं मोनसे बाथ्रा बुंबाय थादों जों जेब्ला बे समाज फोसाबनायनि जि मिशनखौ लानानै खामानि मावबाय नोंथांमोनखौनो जों लिंहरग्रोनानै फार्स्ट टाइम जोङो प्रेस मिट खालामदों आरो रायजोनि गेजेराव जोंनि मेसेजखौ जोंनि साननाय हनायखौ जों फोरमायदों बेयाव आं मोनसे बाथ्रा बुंनो जागायजेननो टाइमाव जों जोंनि गथ'खौ उन्दै समावनो जोङो मोनथाम आयदायाव जोङो गियान होनांगौ धोरोम सोलोंथाइ आरो हारि आं बारे बुंबाय थादों जोंनियाव मोनसे खम नुदों आङो धोरोम आरो सोलोंथाइखौ जोंनि गार्जेनफोरा जेसेबांखिनि गावनि सासे गथ'नो गियान होयो खिन्थु हारिखौ लाफानानै खोब खमा दिनै माने गियान होनायखौ नुदों जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा नस्थ' जादों। आं सासे एनडिएफबि हिसाबै बुंनो आं हायो रोखायै हारिखौ सासे बेक्तिया जुदि मोजां मोनोबा बि मालाबाबो गाज्रि जानो हाया हारिखौ जेब्ला मोजां मोनगोन बिनि गोसो गोरबोआव बिनि मेलेमाव जेब्ला जाथिखौ मोजां मोननाया फैगोन बे बिभिन्न बिथिङाव गावखौ राफोद खालामनो सिन्था खालामो सासे बेक्तिया बेवहाय आं खावलायनो हास्थायगोन जोंनि गार्जेनफोरखौ जोंनि बिमा बिफाफोरखौ धोरोमजों लोगोसे सोलोंथाइखौ बुजायनायजों लोगोसे हारिखौबो दिनै लांफा बेखौ दिनै जों लोगोआव लाफायोब्ला गथ'आ देरनानैबो बियो गाज्रिनिफ्राय 100आव नङाबाबो 80% दिनै बासायनायनि चान्स थायो खारन बे बुजिगोन धोरोमखौबो दिनै जों फोथायो मेगनजों जों बेखौ नुया सोलोंथाइखौ दिनै जोङो माने स्कुलाव कलेजाव थांनानै जोङो लाहैयो खिन्थु जाथिखौ जेब्ला मोजां मोननाया थागोन बे आगानसे गावनि न'निफ्राय ओनसोलनिफ्राय बबेबा गोजानाव थाङोबा जोङो बबे अबस्थायाव दोङो बेखौ गावआ फिल खालामगोन आरो आं जुदि फरायनो थांदोंब्ला दिल्लीयाव सासे स्टुडेन्टआ जुदि दिल्लीयाव फरायनो थांदोंब्ला बे नुहैगोन बे बुजि मोनगोन जे हारिया आंजों नांथाबनानै दङ आं फाल्थु खालामनो हानाय नङा आं मोजां फरायनांगोन बिदियै बियो गावनि फरायनायखौ गोसो होगोन आरो बेबायदियै सासे स्टुडेन्टआ जाफुंसारनायखौ मोननो हागोन आं बेवहायनो खावलायदों बारे हारि धोरोम आरो सोलोंथाइजों गावनि गथ'फोरनो गियान होनांगौ होननानै गोबां बिदिनो सार समाजावहाय खायफा सुबुंफ्रा दानि यां जेनेरेसनखौबो गिनाय फैबाय होबथानो थाखाय ओरैबायदि गिनाया मोजां जादों ना होबथानायखौहाय नाजानांगौ होननानै सारा माबायदि एडभाइस होनो सानो
दानि यां जेनेरेसनफोरखौ गिनाय फैदों ड्राग्स एडिक्टेड लोंनाय जानाय सिरिन लानायफोरखौ नुनानै जुथुमा जानानैबो बुजायनो हालिया बेनि बेलायाव सारा मा एडभाइस होनो सानो रायजोफोरखौ माबायदि गथ'फोरखौ तदन्त खालामनांगौ बा माबायदि ज' जानानै एडभाइस होनांगौ होननानै नाय दिनै जोङो सावरायनायनि बेलायाव अर्थात जोंनि मावबोनायनि एक्सपिरियेन्सनि सायावसो जों खोथाफोरखौ बुंबाय थादों दिनै जिबायदि समाजारि जेंना नोंथाङा जि कुइसन खालामदों उन्दै उन्दै गथ'फोरनि जि गाज्रि आखु बे गाज्रि आखुखौ दिनै जोंनि समाजनि मोजां मानसिफोरा फोसाबनो नागिरदों खिन्थु उल्थायै बिथांमोनखौ गिफिननाय फैदों फोसाबनो नागिरदों खिन्थु गिफिननाय फैदों दा बेवहाय आं बुंनो हास्थायो दिनै जोंनि समाजा उनफाफिननो नाङा जोङो गिनो नाङा जोङो खौसे जानानै जुदि खामानि मावोब्ला जोङो सान हर जुदि सिन्था खालामनानै पलिसि लायै लायै जेब्ला खामानि मावो अब्ला बे जेंनाफोरखौ जों फोजोबनो हागोन आरो नङाब्लाबो जोङो मिनिमाइज खालामना दोननो हागोन कन्ट्रल खालामना दोननो हागोन बेवहाय गिनो नाङा जों दिनै बेयाव जे सावरायनानै जों 27टा गामिया जोङो ज' जानानै मोनसे थांखि लादों बेबायदियै जों रायजोआ खौसेयै बे थांखिजों ओंखारोबा बे 18 बोसोर 13 बोसोर बयसनि गथ'फोरा मा खालामनो हानो बेवहाय गिनानै थानो नाङा उनफाफिननो नाङा पृथिबियाव कुनु हायि आरो जायि जेबो जिनिस गैया गासैखौबो दिनै मानसिया खालामना लादों जोंनि गेजेराव दिनै ड्राग्स सोबनाय बा गान्जा सोबनाय निसा बेसाद बाहायनाय उन्दै उन्दै गथ'फोरनि जि मोनसे गिख्रंथाव जेंना फैदों बे जेंनाखौ दिनै मानसियानो बनायदों आरो बेखौ फोसाबनांगौना फोजोबनांगौना मानसियानो बेवहाय हायि जायि गिनांगौनि जेबो बाथ्रा गैया खामानि मावनो दावगा बारग' एनडिबिफोरा दिनै जि माने खामानिखौ मावबाय थादों बियो साफा बारग' एनडिबि रायजो राजाफोरखौनो बानायनायनि थांखिबो जोंखौथ' मोनबाय थाया लिमिटेड एबसुनि दैदेनगिरिखौ मोनबाय थाया बिसोरो मोनसे हिमायाव थानाय अनजिमा बनसुनि दैदेनगिरिखौ मोनबाय थाया बिसोरो हिमायाव थानाय मोनसे अनजिमा बेयावहाय जों साफ्रोमबो बनसु बायदि जानांगोन जों साफ्रोमबो EX.NDFB बायदि जानांगोन जों साफ्रोमबो बर' साहित्य सभा बायदि जानांगोन जों साफ्रोम रायजो राजाफोराबो एबसु बायदि जानांगोन अब्ला जोंनि गेजेराव जोंनि जेंनाफोरखौ जोङो गोख्रोङै नोजोर होनानै खामानि मावनानै फोजोबना लानो हागोन आरो दानि यां जेनेरेसनफ्राव जों गोबां नुनो मोनदों आन्डार 18 एज उन्दै सिख्लाफ्राबो माने जौ लोंनाय आरो सिरिन ड्राग्स बेफोरबायदि इउज खालामनाय आरो बेजों लोगोसे हौवासा उन्दैफ्राबो बेबायदि गोबां माने गोग्लैजोब्बाय बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो बे जोंनि थाखाय गाज्रि बे अबस्थायाव जोंनि गथ'फोरा मोनहैनाया जोंनि थाखाय गाज्रि बेखायनो जों बारे बुंबाय थादों 20 बोसोरनि उनाव बा 15 बोसोरनि उनाव जोंहा मोनसे जेनेरेशन गेप फैगोन जाय समाव दिनै जोङो समाजनि दैदेनगिरि नागिरनानै मोननाय नङा गामिफोरा दिनै मोनसे समाज थायो बिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दिनै लानानै बिबान लानानै गामिफोरखौ समाजफोरखौ सालायगासिनो दङ खिन्थु बै दा जोंनि गथ'फोरा जिबायदि नस्थ' जादों बिदिनो जों जुदि जोंनि समाजखौ थांहोबाय थायोब्ला बेबायदि मोनसे गोदोर बिपदा फैगोन गामियाव जोङो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नागिरना मोननाय नङा ख्रिस्टियान गामि बा पास्टर नागिरना मोननाय नङा बाथौआरिब्ला बेयाव दौरि जों मोननाय नङा माइनाव आफादनि आफादगिरि जों मोननाय नङा बेयावखायनो सम थानायावनो दिनै जोङो फोसाबनो बयबो ओंखारबोनांगौ बारग' एनडिबिफोरा जि थांखि लादों दिनै जों कमिटि दाबाय जोंहाबो मालाबा मोनहास'आ जुदि गोनां जायोबा रायजोफोरा खालामनो हायो दे जोंबो जोंनि समाजखौ फोसाबनोसै बारग' एनडिबिफोरा जि थांखि लाबाय जोङो 25टा 30टा गामिया लोगो नांनानै ज' जानानै जों कमिटि दानांगौ जोंखौ लिंहर जों थांगोन अब्ला एसे एडभान्स जागोन जोंनो लाइजाम होनांगौ जोंनो गासैखौबो खालामनांगौबा एसे लेट जागोन बेवहाय आं गुरै खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि एरियायाव 25टा 30टा गामिया जुदि अर्गानाइज जानानै थाबायब्ला जोंखौ जुदि नांगौब्ला जोंखौ लिंहर जों थांगोन आरो बेबायदि जोंनि समाजनि जेंनाफोरखौ जों जुदि हमथाना लानो हायोबा बे उन्दै नस्थ' जानाय जि माने गिख्रंथाव जेंना बेखौ जों गैया खालामनो हागोन लास्ट सिगां नोंथांनावहाय नोंथांमोननि EX.NDFB जानानैबो गोबां बेबायदि ससियेल वार्कार जेरै प्रमिसेस खालामो बेबायदि नोंथां दासिमहालागै सिरि मोननानै बयबो लोब EX.NDFBफ्रा सांग्रांथिखौ लाबोबाय थादों बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो नाय जोङो जि दावहा खालामदोंमोन बे दावहाया मोनसे जारिमिन जानानै थाबाय आरो बे जारिमिनानो दिनै जोंखौ मावनो होदों आं बारे बुंबाय थादों जोंनि मुंख्लंफोरा जोंखौ मावनो इनकारेज खालामदों जोबनायनि उनाव गोबाङा दिनै गावनि लाइफखौ दानो थाखाय सोरबाया आबाद मावबायमोन सोरबाया फिसा बिला थिखा मावबायमोन सोरबाया बिजनेस खालामबायमोन बेफोरखौ जोङो गारनानै बा गारद्रायाखै बेफोरखौ लांबाय थादों बेजों लोगोसे जोङो समाजारि जेंना हारिखौ मोजां मोननाय जोङो मानसि बायदि माबायदि थांना थानांगौ जिहेतु जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावनानै जोंनो जारिमिन मोनसे सोरजिना गालांबाय बे मुंख्लंफोरनि सिमांखौ दिनै जोङो मोगथाङाव लाबोफिननो आकबार दिनै जों एक्टिभ जाफाफिनदों खारन सोरकारा जोंखौ डिसबेन्ड खालामबाय जोंनि हाथियारफोरखौ लांफाफिनबाय जोंनि केम्प सिस्टेमफोरखौ गासैखौबो सिफायनानै होबाय खिन्थु जाथिखौ मोजां मोननाया दिनैसिमबो जोंजों लोगोआव दङ मुंख्लंफोरनि थै जिउ बावनाय जाहाथे जिहेतु मिसा नङा बिथांमोननि जिउ बावनाय जिहेतु नंखाय नङा बिनि थाखायनो दिनै बारग' एनडिबिफ्रा सोरबा जाब्रां सोरबा निजोम सोरबा बोहैथि बे मुंख्लंफोरखौ जोङो गोसोखांनानै दिनै आकबार समाज सिबिनो जों दावगाफिनदों आरो रायजोनि मोजां रेसपन्स जों मोनबाय थादों आरो बेबायदि जों जुदि दावगालांनो हायोबा पृथिबिनि बिखायाव जोङो हारि हिसाबै जों सिनायथि होनो हागोन होननानै जों बारग' एनडिबिफ्रा फोथायनानैनो दिनै जोङो जिरायनांगौब्लाबो जों सान हर समाजनि हारिनि मानसिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो दावगाफिनदों थेंक इउ सार